जोंनि लाइमोन समाजाव गाज्रि मुवा बेसादफोर बाहायनाया बांसिननिफ्राय बांसिन जालांनो हमदों। जर'खायै बर' लाइमोनफोरा ड्राग्स बायदि फेग्रा मुवा बाहायनानै देहा नखर नोरजिया जालांगासिनो। एबसुआ बर' लाइमोन समाजनिफ्राय बेफोर गाज्रि मुवा बाहायनायखौ गैया खालामनो थांनाय गोलाव समनिफ्रायनो बायदि रोखोमनि रेली हानजा सुरबोदों। दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय एबसुआ लानाय सुबुं सांग्रां हाबाफारिनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथिदों। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, बर' हारिनि हा-हु रैखाथि लाइमोनफोरखौ फेग्रा बेसादनिफ्राय उदां खालामनाय, सोलोंथाइ आरो बारग' एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि बेफोर मोनब्रै दाबिखौ लानानै सुबुं सांग्रांथि हाबाफारिखौ लागासिनो होननानै फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखाल आरो थांनाय समनि गासैबो थासारिखौ नोजोर बोनानै जि मोनसे समाजाव ड्राग्स जौ जुवा आरो मानसि लांखारनाय लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि फोथायनाय बे समाजाव दाबो जोबाखै आरो सम सम दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव साइकेल हानजा सुरनाय सोलोंथाइखौ लानानै आरो समाज परिबर्तननि थाखाय टटेल रेभुलेसन फर टटेल चेन्जनि थाखाय आथिंजों हानजा सुरनाय आइजोफोरनि साइकेल हानजा सुरनाय गोबां माखासे हाबाफारिफोरखौ जों लाबोदों आरो दा नैबे जे आसामाव ड्राग्सनि आरो बर' ओनसोलाव जे ड्राग्सनि मोनसे इम्पेक्ट आरो बे इम्पेक्टजों बर' नखर आरो बर'नि लाइमोनफ्रा जि नोरजिया जानो हमनाय एडिक्टेड जानो हमनाय आरो बिथांमोनखौ आनकन्ट्रल मोनसे कन्डिशनाव जि नुनाय गोबांनि जिउआ दिनै जोबदों आरो गोबांनि नखरा दिनै बायलांदों। बे मोनसे थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय जोङो हा हुनि जेंना ड्राग्स जौ जुवा जि माने फेग्रा बेसाद बेखौ बाहायनायखौ टटेलि बन्द' खालामनाय आरो समाजनिफ्राय गैया खालामनाय आरो लोगोसेनो सोलोंथाइ बिथिङाव जोङो बांसिन गोसो होनाय गावबा गावनि केरियार दानाय आरो एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जेलनिफ्राय दिहुननाय मोनबे आयदा लानानै जोङो सुबुं सांग्रांथि रेलि बे हाबाफारिखौ जों लागासिनो दङ। गाबोननिफ्राय क'क्राझार जिल्लायाव पर्बतझरानिफ्राय आराम्भ जागोन, गसाइगावआव फैगोन साब डिभिजनाव, बिनि उनाव क'क्राझार साब डिभिजन। दा बेखायनो आङो लाइमोनफोरखौ आपिल खालामदों जे गासैबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि बयबो संयम जानांगोन, बयबो गावबा गावनि आखल आखु दानायाव मोजां माने गियान आरो सोलोंथाइ लानायाव गोसो होनांगोन आरो गाज्रि लोगोफोरजों माने जायफोर टिमखौ नोङो गाज्रि होननानै मिथिखायो बा जे जायगायाव नों थाङोब्ला नों गावखौ गाज्रियाव बाहागो लाफागोन होनना मिथियो बिनिफ्राय नोङो गोजानाव था। खारन नोङो बेस्ट अफ दा बेस्ट टिम आरो फ्रेन्डशिप सेलेक्सनखौ जुदि खालामनो हायाब्ला नोङो गुबुननि थाखाय गाज्रि जानो हायो आरो नों गाज्रिबा नों गुबुन मोजांखौबो नों गाज्रि खालामनो हायो। दा बेखायनो फ्रेन्डशिप सेलेक्सन, टिम सेलेक्सन आरो बे लोगो जि सायख'नाय आरो फरायसा समावनो जा बा नोङो गावबा गावनि गामियाव ओनसोलावनो जा बे टिमनि थाखायनो नोंनि जिउआ जोबस्रांनोबो हायो। दा बेखायनो बेनिफ्राय जों जेब्लाबो गोजानाव थानांगोन। बाहायनायनि हेंथायै गासै रायजो राजायानो मोनसे गण सचेतन मोनसे माने गावखौ सांग्रांथि लाबोनाय बे हाबाफारियाव बयबो बाहागो लानांगोन। एबसुआल' बे खामानिखौ हाजोबनाय नङा। आं बेखायनो खावलायगोन धोरोमारि गौथुम, बेयो बाथौ समाज बा धोरोमानो जा, ब्रह्म धोरोमानो जा बा नों ख्रिष्ट धोरोमानो जा, सतसंगियानो जा, बर'आ जि धोरोमाव थाया मानो हारि हिसाबै जोङो खौसे आरो बे धोरोम आफादफोरा गासैबो नैबेबायदि जि समाज आरो आयेन बेरेखा समाजनि जि हेंथा बा समाज बिरुद्धि जि खामानि सोलिबाय थादों, जोंनि जेनेरेसनखौ जि पंगु खालामनायनि जि मोनसे थासारि सोलिबाय थादों, बेखौ होबथानायनि थाखाय धोरोमारि आफादफोरा जुदि स्ट्रं रल लायोबा गावबा गावनि लेभेलाव निस्सय एबसु आरो समाजारि आफाद जोङो बयबो ज'है लोगो नांनानै बेखौ फोजोबनो हागोन आरो गैया खालामनो हागोन। गोजोन्थों। फै बयबो फै, जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन।
फारि बायदियै देंखोमु 1-2-3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।